कृष्णा दैमारिनिफ्राय डिस्ट्रिक्टआ गासिबो दिनैहाय सारमोना जोंखौ कालचार कमप्लेक्सआव लांगोन मानो आं बाक्सा डिस्ट्रिक्ट आरो सारमोना नोंथांमोनहा आंनो भट होदे आं इलेक्सन दाराय एक्ट्रेस जागोन ना एक्ट्रेस जानो दोनो नोंखौ आंनि मुङा मणिपुरनि दङ सासे नागालेण्ड जोंहा सारा दोनबाय थाखायो जोंना माबायाव सर्ट मुभि माबा मुभियाव एक्टरा नै जि गानै दोननाय लेट जाबाय एसे माने बिराद लेटआनो जाबाय जागोन आरो यस आंजों बुलायनोबो गोदान भिडिअ फिन बरायफिननाय थाबाय गासैखौबो बोथोरा दिनै बिराद गरम दै लोगोफोर माने हाला आङो एकबार गरमजोंनो मा मागोन जाबाय आंथ' दा क'क्राझार तितागुरियाव बेयाव वर्कशप खुंनाय जादों आरोना बर'फोरनि जे आर्टिस्ट एस'सिएसना खुंदों आरोना ओमफ्राय बिदिनो दाब दाब जायगानिफ्राय सफैनो हानाय दाब दाब डिस्ट्रिक्टनिफ्राय हिन्जाव हौवा माने सानै खालाय मानेबा फैदों आरोना डिस्ट्रिक्टनिफ्राय बिदिनो भिडिअ लानो सानदों आरोना मा डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों गावबा गावबो इन्ट्र' सिस्टेमैनो बुंलांगोन होननानै आं बे भिडिअखौ लानाय जादों आरो दा फारियैनो नोंथांमोनाबो स्किप खालामालासेनो नायलांगोन होननानै आसा थाबाय आरो भिडिअआ एसे गोलावानो जागोन माने सासेनो 1 मिनिट खालाय होनब्लाथ' जोबोद गोलावानो जालांखागोन ना खमसे खम जोङो मानसियाथ' 25 जन 26 थ' आंखौथ' मिथिखायो गवालपारानि आरो डिस्ट्रिक्टआ माने नामा जाहैबाय रिजु बसुमतारी बिदिबा लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ ना मा होनो क्लासाव हाबफैबाय क्लासफोरा नै एक्ट्रेसफोरा जिरायनानै दं आं साफा सोंजोबनो दोननाय आरोना मा डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों मा नाम आरो लोगोसे फारियैनो सोंलांसै 1 नाम्बारनिफ्राय ओरै आरो नै सेंग्राफोरा उन्दुगासिनो दं माने रेस्ट खालामथ'दों आरोना क्लास जाथ'वाखै दसेनाव जासिगोन आब' नों नामखौ होनदो मा नाम आंना कृष्णा दैमारिनिफ्राय डिस्ट्रिक्टआ बाक्सा ओमफ्राय नोंनियालाय नायदोब्रा केमेरायाव डिस्ट्रिक्टखौल'सो खोन्थादो अ बिजिथ'नो ओमफ्राय नै जोंहा सासेबाव मेडाम खोन्थादो दाना डिस्ट्रिक्ट आरो नामखौ मा डिस्ट्रिक्ट होनदों बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट गुनुमा सरगियारि बा एक्ट्रेस बादि नुखायो आरो नै जोंहा बहुत रंजालि ब्रह्म आं बाक्सा डिस्ट्रिक्ट आरो सालबारि बिसायनि जानानै फैदों आरो एक्ट्रेसबो बहुत सर्ट मुभि बानायो मोजां रंजालि मा होनदोंमोन ब्रह्म आरो नै जोंहा खोन्थादो आंनि मुङा रजे सरगियारि आङो गुवाहाटी सारिनिफ्राय फैदों ओमफ्राय नोंथांमोनहा आंनो भट होदे आं इलेक्सन दारायदों इलेक्सन दारायना दोनो नुबाय ना इलेक्सनबो दारायगोन आरो लोगोसे एक्ट्रेसबो जागोन ओमफ्राय नै ओइ जानै सासेबाव एक्ट्रेसबाव खोन्थादो दे नोंनिखौ खुलुमबाय आं धेमाजि डिस्ट्रिक्टनि आंनि नामा अन्जना नार्जारि धेमाजि डिस्ट्रिक्टनि ना एक्ट्रेस जागोन ना एक्ट्रेस जानो बिराद क्रसिं खालामगासिनो दं ओमफ्राय नै जा खोन्थादो दे नोंनिखौ आंनि मुङा ददेरे दैमारि आङो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों आरो गहपुर बिसानि जानानै फैदों मायाव फैदों गहपुर बिसानि नङा दा मायाव फैदों नङा दा जों मा जायगायाव फैदों जोङो दायो क'क्राझाराव एक्टिं वर्कशपआव फैदों माने ओमफ्राय क्रसिंखौ जोबोखांनानै नों मा मावनो सानदों दायो डाइरेक्ट एक्ट्रेसखौनो जानो सानखादों ना सानाखै आं मास्टारसो जानो सानदों माने एक्टिंनि आरोना आंनि रोंनायफोरखौ जोंनि गहपुराव साबैसे मा होनगोन बेखौ सिखायगोन आरोना जायखिजाया ओमफ्राय नोंसोर बेयाव थाफैनाया खयदिनसो जाखो ओरैनो आङो नङा बयबोथ' एखे लोगो फैनायनि खोमा ना बांसिनानो जमायानो ग्रोना ओमफ्राय लास्टआवसो सासे सानै फैग्रोदों आरोना आं बांसिन 10 दिन 10 दिनानो आरोना ओमफ्राय बेयाव थानाय जानाय लोंनाय माबायदि मोनदों आरोना ओमफ्राय सिखायनाय टिचारनि जे माबायदि मोनदों गोसोआव ओमफ्राय एक्टिं सिखायनाय जि माने जोंनि टिचार बियो बबेनिमोन बिसोरो सासेया मणिपुरनि दङ सासे नागालेण्डनिया फैग्रोदों ना नागालेण्ड फैग्रोदों थेंक इउ बुंनानै होननो थाखाय आरो नोंनालाय मा डिस्ट्रिक्टनि मानिफ्राय धेमाजि डिस्ट्रिक्टनिफ्राय एक्ट्रेस जाखागोन बेबो एक्ट्रेस बादि नुखायो
बिदिनो गारांखौलाय मा जाखो जालालै गारनाया हरसे हरसेनि जाला आंना ओमफ्राय आदानि डिस्ट्रिक्टआ मामोन हा डिस्ट्रिक्टआ आंनि डिस्ट्रिक्टआनो क'क्राझार क'क्राझार नैबे क'क्राझारानोखा औ ओमफ्राय गामिया मा मुं गामिया साउथ कासिबारिनि खाथियावनोखा नालाय ओमफ्राय नामा मा आदाना अनसुमा बसुमतारी होनो अनसुमा बसुमतारी सिगांलाय फिल्म लाइनाव थांफेराखै ओरैनो सफा सनि हाबनाय दङ गेजेर गेजेराव मा फिल्म मावो ओरैनो खिथेराव दोङो खिथेराव दङ नों आंनि गोदोनिफ्राय लानानै बुङोबा आं गोदो क्लास 3आव फरायनाय समावहाय गोरोन्थिनि उनाव फिल्माव दङमोन बेहाय गुन्दा रल लानायमोन आरो दा दङ बरनाम फिल्माव दङ नाम आरो खिथेराव दङ होननाय खोनादों औ बरनामावहायबो आदाया बिराद फालिथाय भिडिअ बानायो दै बिराद गोजोननाय मोनो आरो जोंनि अनसखौ बिराद माने मोजां मोनो आरो थेंकिउ बादा मार्शेल आर्ट मास्टार बायद' येस ओमफ्राय नै आथिङाबो लोरिनानै दं मैया क्लास 8 खालामनांदों नों बिनि थाखायनो ओमफ्राय नोंनि डिस्ट्रिक्टआ मामोन गुवाहाटि ओमफ्राय नामा बेयाव मा खालामफैदों बेयाव एक्ट्रेस लानो फैदों मार्शेल आर्ट बिदि माने सिखायदों ना WorkShop बेखौ लानो फैदों सोलोंनो बांसिन नों मायाव गोसो होयो दा मार्शेल आर्टआव बांसिन गोसो होदोंमोन ना डान्सआ दाबो फैयाखै नालाय लाथ'वाखै नालाय मेकआपजों डान्सआ फैथ'वाखै नालाय थ' आं बांसिन मार्शेल आर्टआव बांसिन गोसो होदों माने इमानबो फिट जायाखै आरो बुलायलायनो दा थेवबाबो माने ट्राइ खालामदों आरो होमबा र' गुवाहाटिनि मार्शेल आर्ट सिखायनानै गुवाहाटिनि सेंग्राफोरखौ होगोन बे लामा सामाफोर दब्ला माने गुवाहाटि मा जायगा होनदों ओमफ्राय नोंना खालमाथि होनदो दाना माने आजिखालिथ' माने बुलायलायनाय माने एदावलायनाय जाखायोना थ' माने आङो जानला मेनला संनो लुगैयो नालाय जाया नालाय दा आरो रोंद्रायनायखाय होसिगोन आरो मादि बुनाय जायो मादि मा जायो बेखौ आं रोंबाय नालाय आं दा बुनो हासिगोनलै जेनेबा सोरबा बिदि सौबाथाय आं बिदि माने लाखिनानै ओरै संनो हासिगोन आरो दे थेंक्स होननायनि थाखाय मेदाम जि जिरायनानै दं दलदनो मबाइल सेरनानै बिराद बेस्थ'नो ओमफ्राय मियाव थाङामोन आं मैया खारहैदोंमोन माने अबाव खारहैदोंमोन बुंदो गुवाहाटि टाउनाव खारदोंमोन ओमफ्राय मानोमोन ओमफ्राय आं खारबोफिनबाय ओंखाम मोनजायो डिस्ट्रिक्टआ मामोन नोंना कार्बि आलं बाबा बिराद गोजानथार कार्बि आलंनिफ्राय क'क्राझार ओमफ्राय नामा मामोन नामा गैया नाम गैया नामखौ होननानै होदो भिउवार्सफोरनो आंनि नामा गैला माने आंनि नामा गैलाबो नामा दे बुंदो दे नामखौ आंनि नामा देबिया मा लिरो बसुमतारी ओमफ्राय नों दा क'क्राझाराव बे बैसायाव जोंनि बर' सुबुं मा होनो बेखौ जायखिजाया मिथिखाबाय लोगोफ्रा ओमफ्राय बेयाव माने मा क्लासखौ बांसिन मोजां मोनदों नोङो मार्शेल आर्ट मार्शेल आर्टसो मोजां मोनखायो हिनजाव आंना आथिं आखाइ साजोबलायो सिखायब्ला बिसोरना आरो बांसिनसो मालाय मार्शेल आर्टआव गोसोबावसो आङो डेन्सफोरावसो बांसिन गोसो नामा डेन्स फैथ'वाखै फैथ'नायालाय माने फैब्ला बांसिन हिनजावफोरा डेन्सआव हाबखाजोबगोन आरो दे बुंनायनि थाखाय थेंक इउ दे बिनानावसिम बिराद एक्ट्रेस जागोन आदैमोना मा खालामदोंब्रा बा मैगं सायना दं नै रान्दोनिफ्रा जोंना मा मैगं मुदुफुल आलु दिनैलाय मा आइटेम लाखो बेदर गैया नामा बेदर थानाय नङा दिनै मा आदाया मा डिस्ट्रिक्टनि बिनि ना क'क्राझारनो क'क्राझार मा गामि जोंनिखौ पाटगाव आलं बाजारनो पाटगाव आलं बाजार नै जा आदै सासे दं ओमफ्राय आदैना डिस्ट्रिक्टआ मा आंनाबो पाटगाव आलं बाजारानो एखेयानो ओमफ्राय आदै सासे नालाय आंना बेहायनो आं लकेलखासो इयो मा होनो थिथागुरिब्रा ना थिथागुरिनिखा आदैया मैगं सायगासिनो दं नै जोंहा आरो मेदाम जिया फम्फु मास्टारा माबा सायफागासिनो दं बियो आलु बाबा बारनांसिगोन बे गुवाहाटिनि सेंग्राफोरखौ बाय फालथुब्ला ना बाथ्रालाय जाला माला नङा
आरो माखासेफ्रा नै जोंहा दंथ'यो क्लास जाथ'वाखै आरो ना दसेनि उनाव क्लास जागोन दा 10ता जाबाय 10:30निफ्राय क्लास आरो अपेनिं आदा मा नायबाय थाखो गेम गेलेदों ना आदानि डिस्ट्रिक्टआ मा जायोमोनलाय क'क्राझार मा गामि सालबारि ना सालबारिया अबेथिंलै बिथिं साइडथिं ना अ ये मेरा नहीं है रिजू का दिनै माने फेशन श' नायनो थांसै जोङो क'क्राझाराव ओमफ्राय नै जोंना स्टाफफ्रा ओंखारजोब्बाय जोंनि मा एक्टर भाई बबाव थांनो नागिरखो ओमफ्राय एक्टरना मा नाममोन आंना फोथाय ब्रह्म डिस्ट्रिक्टआ क'क्राझारानो आरोना पर्बतजरा गोलैबाय पर्बतजरा टिपकाय ना मा होनोमोन बाथ्रा बारनो रोंगौ बे उल्था एक्टर जाखागोन इयुनाव आरो नै जोंहा आदा जेलसिङा फुरा रेडिखा आरोना ओमफ्राय बबाव थांगोन दा कालचार कमप्लेक्स माने क्लासाथ' जोबखाबायना जोंना दा सरि ओमफ्राय आदाना डिस्ट्रिक्टआ मा मोनलाय आंना जाबाय बाक्सा डिस्ट्रिक्ट मुङा जेलसिं बसुमतारी गामिया गुरुमारा ओमफ्राय दिनै दा आं अल बड' आर्टिस्ट एस'सिएशननि फेशन श' सिनेमा वर्कशपआव माने सिनेमा वर्कशपआव माने बाहागो लाफैदों ओमफ्राय दा जोङो गासिबो दिनैहाय सारमोना जोंखौ कालचार कमप्लेक्सआव लांगोन मानो होनबा फेशन श' फेशन श' जागोन आं बारा मिथिया बेयाव थांगोन आरोना जों दा जमानो रेडि जाजोबनानै दं आरोना साफा थांजोबगोन आं डिस्ट्रिक्ट मा आदा माखौ सानबा सानदोंलाय गार्लफ्रेन्डजों बिजि नामा नोंलाय आं फट'खौसो इदिट बानायनाय जादों अ आं नुदों सोरबा गार्लफ्रेन्डजोंसो बिजि नामा ओमफ्राय आदानि डिस्ट्रिक्टखौ होनदो भिउवार्सफोरनो तामुलपुर गामियाबो तामुलपुरानोखा आंना ओमफ्राय नामालाय नामा जाबाय आंना एमजिए ओमफ्राय फुल फर्मा एमजिए फुल फर्मा जादों मिथिंगा एमजिए एमजिए फर्मब्रा ओमफ्राय नामथारा मिथिंगा आरोना मिथिंगा मा लिरो मिथिंगा बसुमतारी थेंक इउ ओमफ्राय दा मा भाइ जोंना बिराद बारनो रोंगौ उल्थासो बारनो रोंगौ अबाव थांनो ओंखारदों अबाव थांगोन अबाव थांनो नागिरदों दा टाउन बेरायनो नागिरदों कालचार कमप्लेक्सआव थांनो नागिरदों ओमफ्राय बेयाव फेशन श' नायनो नागिरदों ओमफ्य बेनिफ्राय फैफिनगोन फैनानै ओंखाम जाफैगोन उन्दुगोन मबाइल सेरगोन बास ओमफ्राय आदानि डिस्ट्रिक्टआ मामोनलाय आंना डिस्ट्रिक्टआ क'क्राझारनिनो लकेल ओमफ्राय नामालाय नामा जोंब्ला ब्रह्म थेंक इउ खोन्थानो थाखाय मा एक्टर भाइबा थांनो ओंखारदों हेल' दिनै बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव थांनो ओंखारदों जोंखौ लांनोनो सारमोना बेखायनो रेडि जानानै ओंखारबाय जों दायो ओमफ्राय बिथांनि माबाया डिस्ट्रिक्टआ मामोनलाय खुलुमबाय गिबियावनो गासैखौबो नोंथांनि चेनेलाव गासैखौबो नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय आंनि मुङा मुस्रि धीराज बसुमतारी आं गवालपारा डिस्ट्रिक्टनिफ्राय गवालपारा डिस्ट्रिक्टनि मा गामिनिलाय माबा आनसलिकखौ खिथालाय आंना आनसलिकआ जादों धुनुभांगा ओमफ्राय आंना थानाया रंजलि गामिया पाटपारा अके थेंक इउ मिनिबाय थाखो नोंलाय इमान मा गार्लफ्रेन्डफोरजों आरोना माबा इन्टारेस्ट मोनदों नामा र'लाय आदानो केमेरायाव नायदो एसे ओमफ्राय आदायाथ' पुरा फिटफाट जाखाबाय आरोना एक्टर बादि नुखायो माने एक्टरानो जाखागोन आरोना इयुनाव माने बेनिखायनो बहुद माने गोसो होगासिनो दं आरोना नंगौ ओमफ्राय आदानि डिस्ट्रिक्टआ मामोनलाय नलबारि ओमफ्राय आनसलिकफोरखौ खिथादो एसे ओमफ्राय आदानि नामा मामोन मनिन्द्र बर' ना अके थेंक्स ओइ भाइ मा सानबाय थादों जेबो सानाखैना मा अबाव थांनो ओंखारदों जोङो दा सारावहाय लाङो माने क'क्राझारनि जि माने माबा कालचार कनफारेन्सनि माबा मोनसे फेशन श' बानायनाय इयाव ना ओमफ्राय फंबायनि माने डिस्ट्रिक्टआ मा जायगामोन जोंनि डिस्ट्रिक्टआ जाहैबाय कार्बि आलं ओमफ्राय आनसलिकआ मानिपुर आनसलिक माने मानिपुर आनसलिक ओमफ्राय नामा मामोन
नामा बिगोम बसुमतारी बिगोम बसुमतारी ना अके थेंक्स खोन्थानो थाखाय बयबो थांनो ओंखारबाय दायो नै लामायाव रेडि आरोना गारि नेगासिनो दं एक्टरफोरजों फुरा एक्टर गोजा नै सासे आरो गवालपारानि एक्टर नै बियो ना आदा नै बिथ' बिराद सिगार सिगार बिखा आरो नै जोंहा आदा जेलसिङा बिथ' एक्टरखा माने सिनियर होनखायो आरोना आरो नै बिखौ सोंथ'वाखै आङो माबा केमेरानि बिराद बेस्थ' जागासिनो बाब गानै जोमै जोंहा सारखौथ' नुबाय थाखायो जोंना माबायाव सर्ट मुभि माबा मुभियाव बिराद एक्टिं बिराद रोंखागौ आरोना ओमफ्राय डिस्ट्रिक्टखौ बांसिन मानसिफ्रा मिथिया दे खालि भिडिअ'ल'सो नुनो मोनो ओमफ्राय आदानि डिस्ट्रिक्टखौ खोन्थादो आंनि डिस्ट्रिक्टआ चिरां ओमफ्राय नामा जायगाया काजलगाव ना थिगानो दं ओमफ्राय नामा मामोन आदाना अनसु बसुमतारी माबाफोर फिल्मनि एसे फानि डायलगफोर दं नामा माबा मोनसे जिखुनु जाया नों खालामबोनाय गोसोखांदो सोरै खालामलायनानै फने बुंना होखाबाय नारायण थेंक इउ बाबा एक्टरा नै जि गानै जोमै ओंखारदोंलै आर'नाइ ट्रेडिसनेल माने ड्रेस जोंनि बर'नि माने जोङो मा होनो फेशन श' नायनो ओंखारदों नालाय बिदिनो आरोना दा बर' सिख्लाफोरा नुब्लाथाय डाइरेक्ट बर' होननाय बायदि ना ओमफ्राय आदानि डिस्ट्रिक्टआ मामोनलाय आंनि डिस्ट्रिक्टआ चिरां ओमफ्राय आनसलिकआ मा जायोमोन काजलगाव गामिया ओमफ्राय नामा मामोन हारिमु मोसाहारि ना थेंक इउ गुन्दारलाव बुरिया हेन्डसाम नुखागोन आरो आंनाबो बेनो नोंनि एमानो आंनाबो मिथिखायो दे थेंक इउ फाइनालि लोगोफोर नै आदा सिंगारखौ लोगो मोनबाय माने बिराद क'क्राझारनि बियो दाब दाब जायगायाव माने थांनानै बिराद गान खनबाय आरो एसे प्रग्रामबो बानायबाय आं नुवाखैब्लाबो आं भिडिअ नुबाय आरोना जायखिजाया बिराद ओमफ्राय दा आदानि डिस्ट्रिक्टआथ' क'क्राझारानोखा ओमफ्राय नामखौ बुंना होदो दे आंना नामा जाहैबाय जांगिला बसुमतारी डिस्ट्रिक्टआ क'क्राझार ओमफ्राय गामिया बिसमुरि जों एखे लगे क्लास खालामो आरोना मा क्लास होनो इखो होननानै फंबाय आरो गोबां मानसिफोर दङ नैबे क'क्राझार डिस्ट्रिक्टआवहाय तितागुरियावहाय सेन्ट्रेल भिसाया जि मोनसे एक्टिं वार्कशप लादों बे वार्कशपआव आंबो बिथां फंबायमोनजोंहाय एक्टिं सोलोंनो होननानै बाहागो लाफैदों बेयावनो एखे लोगो मोनलायबाय आरो खिन्थु ओरैनोबो आदा सिंगारखादो सिनियरखा सिगांनिफ्राय बिराद गान खनबाय आरोना बेलेग जायगायाव थांनो थाखाय ओरैनो बेलेग डिस्ट्रिक्टआव बादि प्रग्रामफ्राव ओरैनोथ' थांबायानो बिटिसिआव जा डिस्ट्रिक्टफोर दङ बाहाय गासिबो थांजोब्बायानो आं दे थिगानो फुरानाथ' एथ'ग्राब फुराना नङा जाहैबाय गासै गोदान आरोना निउ जाखांफैनाय आरोना दे थिगानो दं थेंक इउ आदा बुंनाय होनो थाखाय थेंक इउ मिश्रा नोंथाङा माबाखौ लेपटपखौ गालांदोंना Yes. Buzaबाय हस्पिटालाव डाक्टारा नै बेन्डेज सिथाबगासिनो दं जोङो खुनुरुखुम लाना खारबोनो हादों नै बे सासे मोजां जाबोबाय आरो नै सासेया बुथारजानानै दा मा एक्ट्रेस मा लिरनानै दं मोजां नुदोंथ' वा मा लिरदों आं सोर माने क्लासनिखौ आरोना ओमफ्राय एक्ट्रेस नालाय डिस्ट्रिक्टआ मामोन आं बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय इजा नायदोब्रा केमेरायाव बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय ओमफ्राय आं मुसुलपुर बिसानि जानानै फैदों नामालाय
नामा देंखोस्रि बसुमतारी देंखोस्रि बसुमतारी बिराद मोजां मोसादोंखागौ एक्ट्रेस जाखागोन आरो एक्टिंखौथ' दा होनखा एकबार फार्स्टखा आरोना जाबायलै जायो फार्स्टखा आरोना एक्टिंआव फुरा फार्स्टखा नै जा आब' रंजालिया साहा लोंनो नागिरदों सारसै नागिरदों ओंखाम जाखांबाय ना जाखाङाखै नोंलाय जागोन जायाखै ओंखाम आंना गुनुमाया मा खालामदों मबाइल नायदों केमेरा नायब्रा दिनै 10 जनसो बुजाखादों फुरा बेन्डेज होजोब्बाय जों नै डाक्टार सासेया गोदान फैदों दिनै पेसेन्ट बाराखाय बेखौ प्राइभेटनिफ्राय जों माबा लाबोदों डाक्टारखौ नै जा नार्सफोर दं नार्सफोर नै बियो बेनि बिदा जायोनो खुनुरुखुम लाना खारबोनो हादों हस्पिटालसिम एक्ट्रेस नैयो एक्ट्रेसआ बुजाबाय मोखां थोखां दोगाना फैजोबखादों ओमफ्राय नार्सआ माबा खालामगासिनो दं बेन्डेज होगासिनो दं नै बियो डाक्टार गिदिर जोंनि डक्टर गिदिर डक्टर बरा डाक्टर नैयो माबा मा होनगोन बेखौ मुलि होग्रा जगालि मुलि होग्राखौ मा होनोथाय डाक्टार खानानै नार्स नै बियो बिदा बिराद सिरियास जाना दं बियो ओमफ्राय नै बे सिखायग्रा डाक्टार गोदान लाबोदों जों माबानिफ्राय बि जि होनो बेखौ लानांगौ गवालपारानिफ्राय ना हेल' खुलुमबाय लोगोफोर ओमफ्राय मा खालामदों दा बे बिराद क्लासखौ एक्सप्लेन खालामबाय थायो ओमफ्राय नोंनि डिस्ट्रिक्टजों नामखौ खोन्थाना होदो भिउवार्सफोरनो एबसेन्टआवथ' आङो बे श'नि थाखाय एबसेन्ट जादोंमोन नोंथाङा बे प्रिभियास मिस्टार एन्ड मिस किड्स टिन एन्ड मिसेस बड'लेण्डनि सिजन 2 जादोंमोन ओमफ्राय आं बे सिजन 2 आवनो मिस्टार टिनाव देरहादोंमोन आरो उइनार जादोंमोन ओंखायनो दा आङो क्रू मेम्बार एस माबा एबारनि सिजन 3 नि माबा उइनारखौ माबा गानहोहैनांगौमोन नालाय स्लेज बायदिसिना बेनि थाखायनो एक्सेप्ट खालामनांगौ जाबाय क्रू मेम्बारबो जाहैबाय खामानिया जानो ओमफ्राय आङो गसाइगावनिफ्राय फैदों गसाइगाव टाउन बेनिफ्राय फैदों डिस्ट्रिक्टआ आंना क'क्राझारखा ओमफ्राय नामा आंना दिखि नार्जारि अननानै रिसिभबो होनो रिसिभ आरो दिखि औ अननानै रिसिभ होनो ओमफ्राय माबा दिखि मा लिरोमोन नार्जारि दिखि नार्जारि बरिया नाइस नेम थेंक इउ मा जादों ओंखाम एवनाय जानायाव अखा हादों दिनै बिराद थान्दा मोनथारदों आरोना गरमथारमोन दिना नोंसो उन्दुनो मोन्दों जा थोजासे अखा हानानै ना ओमफ्राय क्लासाव माबायदि जानानै दं ओरैनो माबायदि मोननानै दं क्लासा मोजाङानो जागासिनो दामानि एकदम मोजां सोलिदों आरो दा अखा हानानै डेन्स क्लास हानानै दिनै एसे लेट जाबाय एसे माने बिराद लेटआनो जाबाय क्लास मोनसेया दिनै जानाया नंला मथा ओमफ्राय बिथांनि माबाया डिस्ट्रिक्टआ क'क्राझारानो ओमफ्राय नामालाय आंना मिथिसार नार्जारि होनो मिथिसार नार्जारि ना एक्टर बादि नुखायो जोंनि बेसआव बेनो एक्टर जाथावथाव आरोना जागोननो आरो ओमफ्राय आरोथ' बहुद देखायखांबायनो आङो दाब जायगानिफ्राय सफैनानै ओमफ्राय बिथाङा क'क्राझारनिखा आरोना गामिया माबामोन गसाइगाव ओरैनोथ' बहुद मोजां नांदों आंबो दिनैजों लायोब्ला माबायानो जाबाय मा होनो दिनैजों 15 डेज फुरा 15 डेज जाबाय माने आं भिडिअ कालेक्ट खालामनाया एसे गोबाव जाबाय माने बानाय दिनै 15 दिन थारिख जाबाय आरोना गामिजों आरो डिस्ट्रिक्टखौ बुंनायनि थाखाय आरो नामखौ भिडिअखौ नायनो माबायदि नांखो दाब जायगानिफ्राय माने डिस्ट्रिक्टनिफ्राय सफैनो हानाय इन्ट्र'बादि सिस्टेमखौ होखांबाय नै फैबाय सासेयाव होनदो एसे डाइलगफोरखौ माबायदि नांखो सिखायनानै दाबादियाव नोङो र' आं मोनसे खोथा सोंनो नोंनाव दाबादियाव जेनेबा सोरबा प्रडाक्सना जोंखौ जुदि लिङोब्ला नों बेयाव एक्टिं खालामनो थांनो हागोन ना हाया हानाया हागोनसै नाथाय पेमेन्टखौ नायग्रोनांगोन बेसेबां होयो बे उनावसो थांगोनब्रा माने अलरेडिथ' हाखाजोब्बायानो जों खिन्थु मावफेराखै एबारसो इनिफ्राय ओंखारखांबासो माने मावैखौ बुंनो हाथ'वा खिन्थु सोरबाफोर लिङोब्ला मावनो हानायखौ सानखादों आरो ना आं
हानायालाय हागोनब्रा बयखौबो आं हायाब्लाबो दा आं क्लास खालामफानाय जि दाब दाब डिस्ट्रिक्टआव सौहैनो हानायखौ बिसोरखौ आं जि नुबाय जोंनि बे वर्कशप खुंनायाव जि एक्टिं खालामो बुहुत मोजांखौनो खालामनानै दं दा जि माने केमेरायाव डाइरेक्ट ओंखारबा आरो बांसिनसो हागोन जोंथ' ओरैनो ड्रामाल'सो खालामो ड्रामायाथ' केमेरा नङा डाइरेक्ट फेस टु फेस देखायनांगौ बे फेस टु फेस देखायनानै बिराद मोजां हाखायो आरोना नै बिथाङाबो बिराद मोजां हायो आंथ' एक्सपिरियेन्स जोबोद मोजां मोनबाय नाथाय बे लास्ट जोंना फाइनाल दंबावो बे 30 थारिखआव नायनोसै मा जानाय जायो बांसिन मिथिसिगोन आरोना आरो नायनो गोसो दंबा फैबानो जाबाय बयबो 30 थारिखआव ना 30 थारिखनि तितागुरियाव क'क्राझार तितागुरि माबायाव तितागुरि इरागदाव कमिउनिटियाव फैबानो जाबाय दे गोजोन्थों लोगोफोर होनब्ला दिनैनि भिडिअ'आथ' इयावनो दोनथ'नाय जासिगोन आरो शेयार खालामदो भिडिअ'खौ हाजासे कमेन्टबो खालामदो आरो लोगोसे लोगोफोरा दिनैसो आंनि भिडिअ'खौ नायसनदोंब्ला साबस्क्राइब खालामना लादो अल बटनाव सोना लादो जाहाथे आं गोदान भिडिअ नागारबा डाइरेक्ट नटिफिकेसन थांनाय